रागाजोंनो बोरायखौ माइलियावनो जोनानै बाब्राब होबाय थादों होनना खौरांनि गेजेरजों मिथिनो मोन्दों। खुलुमबायलै रायजोफोर, नोंथांमोननि गेजेराव खावब्ला गुरब्ला मावजि बुन्दा बर'आ गला गला गरम गरम थाजा थाजा निउस लाना फैलायबाय। बिदिबा होखावनोसैलाय आङो, गोब्रामलाबायनोसैलाय, बखिलाबायनोसैलाय। जाबाबो जायाबाबो जानायाथ' जाखाया, अब्लाबो जाखिनि निउस फैदों मोन्दों बेखौनो नोंथांमोननि गेजेराव बखिलाबायनोसै। आरो मोनसे खोथालै, नोंथांमोना भिडिअखौ नायनानैल' थानो नाङाब्रा। मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामला बायना हो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामखावला बायदो। बयबो एसे अनदो मावजि बुन्दाखौबो। ओरैनोबा निउस फरायबानो आंना मावजि बुन्दिया गोगोम जोंखावलाबायखायो। फाग्ला जाबाय माबाय, खर'फ्रानो थिग गैला माला होनना। जिखुनु बेफोरखौ बाद होदो। नोंथांमोना जेब्लायबो हुसियार रादाब हिसाबै एन्टारटेनमेन्ट कमेडि फानि निउस नायलांनो थाखाय जेब्लायबो आंखौ मदद खालामदो आरो बड' एन्टारटेनमेन्ट निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। फैदो बिदिबा दिनैनि गोब्रामलाबायनाय निउसखौ लागावनोसैलाय। बावै मासबा टाउनाव सासे फिसाजो आरो फिसाजोनि लोगोआ बिफाजों टाउनावनो गोबां दोखो दोखो दामजादों होनना खौराङाव मिथिनो मोन्दों। आरोबाव मोजाङै मिथिनो मोननाय बायदिब्ला फिसाजोआ कलेज फरायनो होनना हस्टेल थाहैयोमोननो। बेबादिनो सानसेखालि बिफाया बोरैबा टाउनाव थांनायाव फिसाजोखौ गंसे पान दखानाव सिगारेट सोबबाय थानायखौ नुना बेफोरबादि गाज्रि आखलखौ नुना रागाजोंनो गोबां दोखो दोखो मानजिदों दामदों होनना जोंनिसिम खौराङाव नुनाय मानसिफ्रा फोरमायहरदों। आरो मिथिनो मोननाय बायदिब्ला बिफाया LP स्कुलनि मास्टार लाइफआवसोमोननो। बेखायनो लाजिनायजों रागाजों मानसिफोरनि गेजेरावनो दोखो दोखो दामदों होनना मिथिनो मोनो। बेखायनो बिमा बिफाफ्रा गाव गावनि फिसाफोरखौ मोजां खबर लानांगौ, आन्दाज लानांगौलै, नङाबा जाला। दानि जुगाव बाराद्राय फ्रि हगारनो हाला रायजोफोर। ओरैनोबा बोरैबासो जालांजोबथारबाय माथो। थांनाय कालि फुजायाव सासे सेंग्राया गावखौनो दुगा दुगा देखायनानै खुगाजों एथमबमा गावनानै खुगायानो रायलायनो हायै, ओंखाम दै जानो लोंनो हायै जादों होनना खौराङाव मिथिनो मोन्दों। आरो मिथिनो मोननाय बायदिब्ला दासिम बे दुगा सेंग्राया जेबो जानो लोंनो हायै जाना दंबाय थायो होनना जोंनिसिम खौराङाव फोरमायहरबावदों। बेखायनो जानला मोनला जेखि खामानियानो जाया मानो मावा मानो हागौ होनना रोंगौ होनना देखायलाबायनो नाङालै, नङाबा देखायनायावनो गाव गावसो खस्थ' मोनो। नंगौना नङालै नायगिरि नोंथांमोन? टंला टाउनाव मैया बेलासे सासे सिख्लाया गोबां मानसिफोरजों मिनिजालायबाय। फैदो बिदिबा गुबै रादाबखौ आवरायखावला बायनोसै। मैया टंला टाउनाव सासे सिख्लाया गोबां मानसिफोरनि गेजेराव लासिंसिं जानाङो। खौराङाव मिथिनाय बायदिब्ला टाउनाव थांनो होनना ओंखारबाय थानाय देलायबाय थानाय समाव गावनिनो उन्दै फंबाया लंपेन्टनि उनाव दोंसे गोलाव दिरुं खाना हरखुमादों। बेखौ मिथियैयाव आन्दाज मोनैयाव सिख्लाया टाउनाव बेरायफुबाय थानाय समाव गोबां लासिंसिं जानांदों आरो मिनिजादों होनना जोंनिसिम फोरमायहरदों। आरो सिख्लाया लाजिसोना गाबै लामानि थरसे गिदिर अन्थायावनो सौदावलायनाय खारलांफिनदों होननाबो मिथिनो मोनबावो। कालि फुजा समाव सासे बोराया लामाजों थाबायलांबाय थानाय सानै सिख्लानि खाथियाव बोरैबा एटम बमा होनो ना आलु बमा होनो बेखौ गारहरना लाफ्लांना माइलियावनो जोना बाब्राब होजाबाय थादों होनना मिथिनो मोन्दों। आरोबाव मोजाङै मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला खोमसि खोमलाव थाबायलांनाय सिख्लाफोरखौ नुयैयाव बोराया बेबायदि गावफ्लांदोंमोन होनना मिथिनो मोनो। नाथाय सिख्लाफोरा रागाजोंनो गावसोरनि गाननाय जोमनायफ्रा जिजोबलांनायनि थाखाय रागाजोंनो बोरायखौ माइलियावनो जोनानै बाब्राब होबाय थादों होनना खौरांनि गेजेरजों मिथिनो
मोनदों। जाथ'बायलै रायजोफोर दिनैनि रादाबखौ एसेयावनो दोनथ'नोसैलाय। नोंथांमोननि गेजेराव बेबादिनो सम सम जानला मोनला गोदाव सोराव निउस लाबोबाय थागोन आं। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबादि मोनदों कमेन्टआव खिन्थाहरलाबाय।